खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बावैसो सान सिगां चिरांनि रुनिखाथायाव हाग्रा बिफाननि मावख' गाग्लोबग्रा दायनिगिरिफोरखौ गासै 25खौ हमफिननायनि उनाव फिन आरोबाव 4 दायनिगिरिफोरखौ हमनायनि खौरां मोननाय जादों। मिथिहोनाय बादिब्ला बे हमनो मोननाय 4 दुथां सुबुंफ्रा उदालगुरियाव खारखोमानानै दंहैयोमोन। नाथाय गोख्रों संदाननायनि गेजेरजों बे 4 दुथांफोरखौ खानो हायो। उदालगुरिनिफ्राय हमनो हादों बे 4 दुथांफोरखौ हमजानायफ्रा फारियै हाबिल सरेन, सेबास्टिन हेम्ब्रम, सुक्ला हासदा आरो गुबुन सासेखौ निर्मला मुर्मु होननानै सिनायथि होदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो फरायसाफोरनो होबोनाय बादिनो देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनो थाखाय फोसावबाय। फोसावनाय बादिब्ला बे बान्थाखौ दिनै फरायसाफोरनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि जौसिन फरायसालियाव गथायगोन। मिथिनो हानाय बादिब्ला देग्लायनि 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनाय गासै 14 फरायसाफ्रा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि मैयानि सानावबो बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो 24थि सानजारां लकेश्वर ब्रह्म देरहासार बान्था गथायनाय आरो 100% उथ्रिसार जानो हानाय बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफोरनो मान बावनाय हाबाफारिखौ बिजनि दख'रा एबसुनि बड'सा हाउस गेलेग्रा फोथाराव खुंनाय जायो। दासान्दि बैसागु बोथोरनि गिख्रंथाव अखा बारहुंखाया जेरैथिंबो जोबोद खहा खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेराव क'क्राझार जिल्लानि बेसरकना गामिनि थागिबि बर' नखर रतन कुमार ब्रह्मनि नखरखौ गोबारै बारहुंखा फैनायनि जाहोनाव न' साखाथियाव थानाय गेदेर दंफां, गय बिफां बायदि दंफांफ्रा बायसिननानै गोग्लैसिननायनि जाहोनाव थाग्रा न', जानाय लोंनायनि गासिबो खहा जानांदों। गंसेल' न' नङा गासै 2 न'फ्राबो बारहुंखानि सिमब्रेनायाव थेर-बेथेर जादों। बे जाथाय जानाय समाव नखरनि सोद्रोमाफ्रा न' सिङावनो उन्दुनानै दङमोन, नाथाय खुनुरोखोमसो गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो हादों होननानै मिथिहोदों। बे जाथायाव नखरनिनो सासे सुबुङा आथिङाव जोखोम जानायनिबो खौरां मोननाय जादों। बारहुंखाजों गासैबो सिलिंखार जानांनाय दुखुथिया नखरा बिटिसि सोरखारनिफ्राय मदद मोननो थाखाय हास्थायदों। बेनि अनगायैबो बारहुंखाया गवालपारा जिल्लानि गुबुन ओनसोलाव जेरै फेटाखामार, मानेकपुर, टेङाबारि, भजमाला बायदिफ्राव सोरनिबा गय बिफां, न' बां थिं गासैखौबो बुखारनानै सिलिंखार खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। सिलचर पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। सिलचर पुलिसआ रामनगर बाइपासआव गंसे बलेर' गारिनिफ्राय सिग्रोमनानै खमैबो 39 पेकेटनि हेर'इनफोरखौ बोखांनो हादों। बे हेर'इनफोरनि बेसेनखौ 2 कौटि रांनि जागोनखौ मिथिहोदों। बेजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै फाहिम आहमेद बरफुया, हानिफ आहमेद लस्कर मुंनि सानै सुबुंखौ खानो हायो। कालाइगाव बेलतलिनि गेरुवायाव सोमोनांथावै गावनि न'आवनो सानै बिसि-फिसायनि गोथै देहा बोखांनो हानाया ओनसोल नाङैनो मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिहोदों। बे सानै बिसि-फिसायनि गोथै देहाखौ न'नि बाथरुमाव दौलें लागायनानै थैनाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। फोरमायथिनाय बादिब्ला फिसाज्लाफ्रा बिमा-बिफा सानैखौबो फुंनिफ्रायनो फन बुबाय थादोंमोन, नाथाय फनखौ रिसिभ खालामाखैमोन। जायनि जाहोनाव फिसाज्लाया नखरनि साखाथिनि सुबुंनाव फन खालामनानै नायहैनो थिननायावसो सानै बिसि-फिसाय नरेन्द्र सयकिया आरो बिनि बिसि दयमन्ती सयकियाखौ बाथरुमाव दौलें लागायनानै थैनानै थानाय थासारियाव नुनो मोनो। जाथाय जानायखौ नुनायनि उनाव जायगानि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसआ फैनानै गोथैखौ बोखांनायजों लोगोसे बाथरुमनि साखाथियाव 3 बिसनि बथलखौबो बोखांनो हायो। बे जाथायखौ लानानै नायबिजिरनाया जागायदोंब्लाबो थैनायनि आन्दोआव मा दं बेखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला जिउ फोजोबना लानाय नरेन्द्र सयकियाया आजिरा मोननाय सासे फोरोंगिरिमोन। जोङो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खेबसेबाव जायफ्रा मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारबाय बर' बिजोंनि फरायसाफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाङैनो हामबायनाय जासिहरबाय। लोगोसे दा बेयो मोनसे जोंनि अराय दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय मावबोबाय थानाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होयो आरो गासै मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनि उथ्रिसारनायफोरखौ जोङो फारिलाइ मोनसे बानायो टप 10 जायफ्रा बांसिन नम्बर मोननानै जौसिन बिथांमोना टप 10 सारिलायाव थायो। दा बिनिनो देग्लाय जिहेतु 89% जौखोन्दोआनो बयनिख्रुइबो बांसिन आसाम नाङैनो सोमावसार बसुमतारी फंबाया टपार हिसाबै सायख'जाबाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था। दा बेवहाय जोङो मोनसे तुलना खालामनानै नुदों जे सिगां समनिख्रुइ जाय पार्सेन्टेजआ गेजेर खोलोबाव थायोमोन बेनो देग्लाय टपार जाबाय। मानोना जोङो बुजिनो मोनाखै माखासे फरायसाफोरनि सायाव बिथांमोननि फराफारिखौ लानानै बिथांमोना माखासे गोब्राब थासारि मोगा-मोगि जादोंबो जानो हानाय। बिनि अनगायै गुबुन एग्जाम पेटार्नजों लोगोसेयै आथिखालनि
गोदान सोलोंथाइ खान्थिजों खाब जानानै फरायनायजों लोगोसे एग्जामखौ फेस जानायाव बिथांमोना मोगा मोगि थासारि मोन्दोंबो जानो हानाय। नाथायबा समाज आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोल आरो आसाम नाङै जाहाथे बयबो समाजनि साननो गोरों फोरोंगिरि बाहागोजों लोगोसे दिथागिरि बयबो फरायसा हान्जा जाहाथे जों इयुनाव साबनानिफ्राय हामनासिन खालामफिननो हायो आरो बेजों देग्लायनि मेट्रिक आनजादाव जोङो मिजिंथियो जायफ्रा बेबायदि मोजां नम्बर लानानै पास जाबाय बिथांमोना उन समावबो गुन गोनां सोलोंथाइ लानानै बर' माहारिनि थाखाय आसाम हादोरनि बड'लेण्डनि थाखाय बिथांमोना सुबुं धोननि आंखालखौ सुफुंगोन आरो बेबायदिनो अराय सोलोंथाइखौ लांबाय थानानै जाहाथे गेरेमसा बर' माहारिजों लोगोसे जौगा हादोर दाफुंनायाव बिथांमोना मदद होगोन।